आयै हाबाब मा जाबावगोनलै खालि फेसबुक नायब्लानो जेरावबो भाइराल बदनामल' बेबो बर'फोरनिल'। ओइ खिब्रमा माथो जालायखोरा माथो जालायखोसोरा होनदो नोङो जेबो थाल मोनाखै नामा? ओहो जेबो थाल मोनाखैथ' आं। माबालै दावला भाइ सोरबा खोनागोन सिरि बै जोंनि गामि खाथिनि एक्ट्रिसआ सोरबा बांगाल हौवाजों बदनाम जाबायनो माथो। फेसबुक इउटुब वाट्सएपफोराव बेसेबां भाइराल जागासिनो दङ नों दाबो मिन्थिया आरो थालानो गैया गावा। आं सिनायालै बेफोरखौ नोंसो बेफोरखौ नायबाय थाग्राखायनो सिनायोलै आं सिनाया। दुनियाव जाम्बा दङबा नोंसो जाम्बालै भाइ। सोर बहा मा जादों मा जायाखै इसेबो मिथिया आस'ख नोंलाय आं खोन्थाबासो मिथियो। दै बेफोरखौ बाद होलै सोरबा भाइराल जायो बदनाम जायो बेफोरखौलाय माथो थाल लाबाय थायो नोंलाय। फरायनायाव गोसो होब्रा एपीएससी इउपीएससीफोरखौ नाजाबाय थानांगौ बेफोरनि निउससो लानांगौ। नोंसोरलाय माबा सोरबा बदनाम जानाय भाइराल जानायफोरखौसो खनथुमबाय थायोलै। नङालै भाइ बिदि नङा। जोंनि समाजाव ओरैबायदि जालांबायना माने साफानिफ्राय साफा बांबोगासिनो दङ। नाय अखा नायब्लानो फेसबुक खुलिबानो खालि जोंनि बर' हिन्जाव खारनायल'सो नुखागोन बेबो आरो हाबा जानानै गथ' गोनांसिबाव। दिनै बेफोरखौ खारि नुबाय थानायखायनो मानसिफोराबो गासिबो बेफोरखौ नायिनोथ' बांसिननिफ्राय बांसिनसो जालांगासिनो दङ। ओंखायनो बेखौ जोङो बुंनो गोनां मोन्थाय थायोथ' मानोना जोंनि समाजखौ बिसोरबायदियानो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन लामाथिं लांगासिनो दङ। दिनै बिसोरखौ नुयै उन जोलै गथ'फोराबो गासिबो सनलांबाय थादों। लाजिनाय गिनाय मान सनमान जेबो गैथारला। ओंखायनो जोंनि समाजखौ जोङो मोजां खालामनो थाखाय बेफोरबायदि जाबाय थानाय जाथायफोरखौ जोङो होबथानो नाजानांगोन। नङाब्ला जोंनि समाजाव गोबां गाज्रि थासारि नुजाबायनो थागोन। नंनायालाय नंगौ र' भाइ नाथाय मालाय गावसोरनो गोसो जानानै खारदों न'निफोराबो जेबो बुङाखै भाइराल जादों मा जादों जोंसो आं बुंनानै मा जानोब्रा। बिदि नङालै भाइ जोंनि समाज थानानै जोंनि समाजा बुंनो गोनां गोबां मोन्थाय थायो। बेवहाय गाव हारसिं गोसो जाब्लानो जेरै मेरै खामानि मावब्लानो जागोन नामा बिब्दि होनानै जोंनि समाजखौ बदनाम खालामबाय थागोन नामा? दोन बेफोरखौ बाद होदो। बाराद्राय बुंबाय थाबा नोंसोरलाय जागोलै। ओरैनोब्ला दानि दिनाव मोजां बाथ्रा बुंनाय मानसिखौ रावबो नायनो हाया खिन्थु। ओंखायनो दोनलै बेफोरखौ सोरबा इउटुबार भाइराल जायोना सोरबा फेसबुकाव हिन्जाव खारोना बदनाम जायो बेफोरखौ हिसाब लाबाय थानो दरकार गैयालै बाद हो। हाय नोंनि बायदिब्ला समाजावनो नेमखान्थिफोरानो गासैबो गैया जालांगोन। हनै सोरबा बर' सिख्ला हारसा हौवाजों जरा थाबायनानै बहाबा थांनो नागिरदों। नंमारगौ माथो। एसे दम होनानै हरनांसिगोनलै सालाफ्रा बारानिफ्राय बारासिनसो जागासिनो दङ। औलै साला लानजाय गोनांफ्रा जोंनि बर' सिख्लाफोरखौसो टारगेट खालामबाय थायो। हैद बुंना हरनांसिगोनलै एसे। ओइ जारौ रथ'लाय। मानोमोन आदा? मानोमोन माने बे नोंजों बेरायफानाय लानजाय गोलाव जाग्रा सेंग्राया नोंनि मा जायो? औ बे नोंजों बेरायफानाय सेंग्राया नोंनि मा सोमोन्दो जायो? जेबो जाया आंनि लोगोसो बेयो। लोगो माबायदि लोगो बे लानजाय गोलाव सेंग्राजोंनो? जोङो जयै कलेजाव फरायनाय लोगोसो गुबुन जोंहा बिदि जेबो सोमोन्दो गैया जास्ट लोगोसो बेयो आंनि। नोंहा गुबुन जोंनि हारिनि रावबो लोगोआनो गैला नामा? आथिखालाव समाजाव मा जाथाय जायो बेफोरनि फारसे एसेबो गियान गैया नामा नोङो? बे लानजाय गोलाव जाग्रा सेंग्राफ्रा जोंनि हारिनि सिख्लाफोरजों लोगो जाफा जानानै उनाव मोजां मोनफ्लानानै गुबुन जायगाफोराव थाहैनायखौ नोंहा दाबो गियान गैया नामा? बिसोरो ओरैनोसो मोजां मोनफायो थार गोसोजों रावखौबो मोजां मोना बिसोरनि बेयो मोनसे फालांगिरिसो। आदा आं बिखौ मोजां मोनाना जास्ट लोगोसो होनदों। गिबियाव लोगो जाफ्लानोथ' उनाव मोजां मोनफ्लानानै उनाव नोंसोरखौ गुबुन जायगायाव फानहैगोन। अब्लासो नोंसोरो दुखु दाहा जानानै खाफाल हमनांगोन। आरो नोङो बै दुखु दाहा जानाय समाव खाफाल हमनानैबो नोङो जेबो मुलाम्फा मोननाय नङा बेखौ हले नों मिथिखा। ঐ তোকনো কি কৈ আছি মইতো একোৱে বুজি পোৱা নাই। নাই একো কোৱা নাই কিবাহে সুধিছি মোক। কি সুধিছা? যাওঁ আমি একো কোৱা নাই যাওঁ। ओइ जारौ रथ'लाय मानो थांखो नों दानो? साला मोजां बुंनायखाय गाज्रि मोनदों। माब्लाबा नोंसोरो जि खालि पस्टायगोन ना होमबा खालिसो नोंसोरो गाबै फेसबुकाव भिडिअ होनाङा मोनथिबाय? जोंनि बर' सिख्लाफ्रा बेबायदि बाथ्रा खोनासङियावनोथ' गोथौ हाखराव गाब्र'यो।